गसाइगाव नोगोरनि थागिबि दै जगाय बिफानाव सोरखारि साख्रि मावग्रा केनसिं नार्जारिखौ बुथारनो हुमखि। गसाइगाव 4 मार्च 2022 थांनाय 2 मार्च खालि गसाइगाव नोगोरनि सिङाव थानाय थिनालि वार्ड नं 4 नि थागिबि लोगोसे उदालगुरियाव दै जगाय बिफानाव सोरखारि साख्रि मावग्रा केनसिं नार्जारिखौ गसाइगावनिनो गेवलांफुरि गामिनि खनिन ब्रह्मनि फिसाज्ला जलन्त ब्रह्मआ सा 7 जनसो सिनाय मोनै दुथांफोरखौ लानानै लोगोसे गोबौ सिखा रुवा आरो लावथि लानानै मोनानि 9:30 रिंगायाव बुथारनो थाखाय केनसिं नार्जारिनि न'आव थाङो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दायो गसाइगाव थानायाव जलन्त ब्रह्मनि हेंथायै गसर होबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों आरो केनसिं नार्जारिनि नखराव माबाफोर जायोब्ला बेनि गासै दायनिगिरिया जलन्त ब्रह्मआ रुजुननांगोन होननानैबो बुंदों। थारमाने आङो जेला गामिनिफ्राय फैबाय थादोंमोन बिनिफ्राय नैबे केशवदेखा मेम'रियेल एल पि स्कुलावहाय थारमाने सासे गथ' दंमोन आरोखि। गथ' माने सेंग्रायानो हिनजाव गोनां फिसाबो दं बिहा। जलन्त ब्रह्म बैसोआ बेसेबां आं बेखौ आइडिया गैया। फिसाबो दं बिहा बिनिफ्राय हिनजाव दं। बिनिफ्राय आं फैबाय थानायावहाय बे गसंना थादोंमोन आरोखि खोमसियावहाय। बाव आं सोंदों आरोखि बाबुथ' माखै आं बांलानि सोंदोंमोन। ओमफ्राय कि करियासो आं बिदियाव खेबथाम खेबब्रै सोंदोंमोन। खेबथाम खेबब्रै सोंनायावहाय बियो फिननायखौ हराखै। फिननाय हरो आं सोंबावनायावहाय बियो आंखौ बुंबाय मा बे नोम्फानि लामा नामा नोम्फानि माबा नामा नों आंखौ सोंनो बिदि होननानै खाथियाव फैनानै आंनि बाइकनि साबिखौ सिखना लाना थांदों बियो। थ' बाइकखौ सिखना लाना थांनायाव आं बुंदोंबा आंनि साबिखौ मानो लाना थांगोन नों होननानै बुंनायावहाय बियो आंजों रागा देखायबाय। देखायनायाव आंबोथ' बाइक साबिखौ सिख'फिनबाय। सिख'नानै आं न'आव लाबोफिनबाय। बिदिनो 10 मिनिट 15 मिनिटसो उनावहाय मानसिफोर लाना फैबाय बे सेंग्राफोर पुलिस लाग्रा लावथि गुफुर बिनिफ्राय खुख्रि बिनिफ्राय सिखा खंखाइ बायदिसिना लाना फैदों आरोखि बियो। दा माखासेखौथ' आं सिनायाखिसै मोखां खाथेजोबनाय बे जलन्त ब्रह्मखौल' आं सिनायगौ। बिसोर 7 जन 8 जनसो फैदों आरोखि। फैनानैहाय बिदिनो गेटआवहाय जोंखौ फैबाय डिस्टार्ब खालामफैबाय। गेटखौ नालानानै खालामबाय बिसिनि सिगाङाव धमखि होलांबाय। बिसिया गेटखौ खेवबाय बिसिखौ बुंलांबाय जे जेनेबा नोंनि फिसाखौ एरखम खालामगोन वार्निं होबाय। लास्ट वार्निं मा वार्निं नानानथा रोखोम खोथा बुंलांबाय। बिनिफ्राय बिसियाथ' गिबाय गिनानै दा हारसिंल' थायो। आंबोथ' बाव थाया आंथ' थायो दस्रा जायगायावसो थायो आङो। दा आंथ' पाब्लिकआव दा सार्भिस मावनानै दं दा PHC-आवहाय। ओमफ्राय आं एफ आइ आर होबाय। औ असि सारनो आं एफ आइ आर होबाय। दा असि सारा मा डिसिसन लायो दा बिनि सायावसो आरोखि। आच्छा नोंथाङा सिगां बे जलन्त ब्रह्मजों माबाफोर पार्सनेल माबाफोर दंमोन नामा? आंहाथ' जलन्त ब्रह्मजों जेबो पार्सनेल जेबो गैया। मानसिखौ आं सिनायो खाथिनिनो माने बेहा गामिया गेवलांफुरि वार्ड नम्बर 4। ओमफ्राय बियोथ' मिथिगौ आं बेखौहाय सिगांनिफ्रायनो खिन्थु आं बेजों जेबो सोमोन्दो गैया। ना बेजों कन्टेक्ट दं मा दं ना आं बिनाव थाङो जेबो सोमोन्दो गैया आंहा बेजों। नांज्लायनाय खमलायनाय जेबो गैया। बे लामायाव जानायल'। ओरैनो दा नोंथाङा मा लुबैयो जेन'बा नोंथाङा बायहेरायाव थायो आरो नोंथांनि बिसिया न'आव हारसिं थायो बेनि सायाव नोंथाङा मा खालामो? आंनि सायाव माबा मोनसे खाबजा जायोबा आरो आंनि न'खरनि सायाव माबा मोनसे जायोब्ला गासिबो रेसपन्सिबिलिटिखौ जलन्त ब्रह्मआव लाजोबनांगोन। खारन आंहा रावजोंबो दुसमनि गैया नांलाय खमलाय आंहा रावजोंबो गैया। दा जलन्त ब्रह्म आं माबा मोनसे जायोबा आंनि न'खराव माबा जायोबा बे जलन्त ब्रह्म दायथ' लाजोबनांगोन गासिबो। आच्छा आब' नोंथांनि न'आव मा जायामोन? माने आंनि बोराया फैबाय जेब्ला फिसाइया न'आव हाबबाय हाबनायनि फरे 10 मिनिट 15 मिनिटनि फरे बिसोरो 7 जन 8 जनसो फैनानैहाय माबा दुम दाखाल खालामफैदों। ओमफ्राय सिखा रुवा बायदिसिना लानानैहाय फैनानैहाय माने नैबेखौ दारना लानानै गेटखौ खालामफैदों आरो माने बुथारनो नागिरदों बेबायदि धमखि होलांदों। सोरखौ बुथारनो नागिरदों? आंनि बोराइखौहाय। नेक्स्टआव माने बिदि चान्स होआ बिदि होनानैहाय बे सोरमोन बिलाय? जलन्त ब्रह्म होनो बेखौ जों सिनायखायो गेवलांफुरिनि बियो बेखौ सिनायखायो। गेवलांफुरि वार्ड नाम्बार 4 नि बियो। ओरैनो सिगां माबाफोर दुश्मनिफोर दंमोन नामा? ओहो जेबो गैया। जेबो जालायलायाखै जों बिसोरजों जेबो सोमोन्दोआनो गैखाया। फिसाइयाथ' दा बाहेरायाव थायो आं हारसिङै थानाय जायो खिन्थु आंनि न'खरनि जेनेबा फिसा फिसौ लानानै आङो माबाफोर दाय दसि जायोबा बे गासिबो जलन्त ब्रह्मआनो बेनावनो गोग्लैगोन आरो दायआ। मोनसे आयेनजों नायनांगोन।